मा लाना फैदों आयै हाबाब इदिसो लानानै नोंसिना थाबायनांगौ इदिसो लाना माने थमथमखौनो लिंहरदों नों अब्लाथ' थाबायनांबायना न'सिमथ' थांनो हायोमोन न'सिमाव अबाव थांजागोन नो थाङा दालाङा नुदोंना नै इमान खस्थ'निफ्राय थाबायना फैनानै खमसेथ' बिनिफ्राय बाराथ' गोजान जाया 100 मिटार बा 150 मिटार जागोन आरो आंनि आन्दाजाव 150 मिटारनि गोजाननिफ्राय फैनानै दा नै थमथमा बेयाव थाफैनानै गाखोनांगौ ओमफ्राय नोंसोरो जेनेबा बे जायगायाव जुदि दैलांफोरबा नोंसोर माबोरै जाय जेनेबा बिनि मानसिफ्रा बोरै थांलाय फैलाय खालामो दैलांफोरबा थांलाय फैलाय बिदिनो माने बे दालांजोंनो थांलाय फैलाय खालामो दालांखौ रिफायरिं खालामबाय थानांगौ गामि एसे बानायनांसिगोन बेखौ गामिया बानायनांगौ लुगैया जायो जाजानो लुबैयो दालाङा जाबा जोंनोबो नोलोबारियाव थांनो मोजां जागोन बेबायदि आङो दिनैहाय नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाहैगोन दिनैहाय आङो न'निफ्राय आङो सानफ्रामबो आङो माबायदि लामाजों थांलाय फैलाय खालामनानै दिनैसिम आङो बे जायगायावहाय आरो बे जायगानि माखासे अबस्थाफ्रा माबायदि नङा होमबा दायो मेसें अखा गैया जेबो नङा जेरैबो थांजायो खिन्थु माने जेब्ला दैलां जायो बा अखा हायो अब्ला माने जोंनि माखासे थांफैनि अबस्था ओमफ्राय आरो जोंनि माखासे थासारिनि अबस्थाफ्रा ओरैबायदि गाज्रि ओंखायनो सानबाय आङो मालायनि माखासे थासारिफोरखौल' दिन्थिना मा जानाय नङा होमबा ओंखायनो सानबाय आं माने दिनैहाय आंनि जायगानि माखासे थासारिफोरखौनो बा आं थांफैनि अबस्थाफोरखौनो एसे आङो नोंथांमोननो दिन्थिलांसै आङो बबे जायगानिफ्राय दायो बबे जायगायाव माने सानफ्रामबो आं थांलाय फैलाय खालामबाय थायो बे जायगानि माखासे थांलाय फैनायनि माने सुबिदा आरो उसुबिदा नङा होमबा फ्राय जायगाखौ जोङो नायनानै नुयो बिराद डेभेलप जाबाय बिराद जौगाबाय नाथाय आङो जा जायगायाव थायो बा आं जा जायगायाव दङ आरो आं जा जायगायाव माने थानानै आङो सानफ्रामबो हान्था मेला खालामबाय थायो बे जायगानि माखासे थासारिनि अबस्थाफ्रा माबायदि आङो बेखौहाय दिनैहाय नोंथांमोननो फारसेनिफ्राय दिन्थिलांगोन नोंथांमोना दिनै नैबे आंनि नैबे गोदान भिडिअआवहाय थांफानानै नोंथांमोना जोबजासे नायनानै लादो आरो जोंनि माखासे थासारिनि अबस्थाफ्रा माबायदि आरो जोङो सानफ्रामबो बैबायदि जायगायाव थानानै आरो माबायदि खामानि मावलाङो माखासे मानसिफ्रा माबायदि रायजो जानानै दङ जोंनि माखासे बर' मानसिफ्रा नङा होमबा आं बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिलांसै बे जाहैबाय जोंहा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग हालामनि सिङाव थानाय जेनेबा मिंमां एरियानि नोलोबारि गाव पन्सायतनि सिङाव थानाय बे आंनि गामिया धनत्रिपुर गामिनि आङो बेखौनो नोंथांमोननो दिनैहाय दिन्थिलांनि आङो दिनैहाय जायै लोङै आङो दायो न'निफ्राय ओंखारबाय आङो दा नैबे लामा ससेनिफ्रायनो आं भिडिअखौ बानायलांसै नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय जोबजासे नायलांदो नङा होमबा आङो दायो अलरेडि मोनफैखाबाय लामायावनो आं जिरायनानै दङ लामानिफ्रायनो आं भिडिअखौ बानायलांसै बे जोंनि फार्स्ट स्टार्टिंनि ओंखारनायनि लामानि अबस्थाया माबायदि नुबाय दा बेफोरबायदि अबस्था दानो बेबायदि जुदि दैलां जायोबाथ' माबायदि जागोन दायखौथ' बुंनो हाला अखा हायोबा दा नैबे इमान गुवार लामायाव जुदि बे बाइक फैनायखौ माने थाथ'लायनासो एरायलायनांगौ बेनो जाहैबाय जोंनि लामानि कन्डिसना आरो बे जाहैबाय आंनि न'नि लांगोनानि लामा आरोना बियो नैबे जाहैबाय आंनि एसे न'निफ्राय गोजानाव आरो आंना नैबे जाहैबाय ओइ बाइक नुदोंना बे बाइकनिफ्राय एसे गोजानाव फैनानै बे आंनि जाहैबाय लामाया आरो नै बेनो जाहैबाय जोंनि लामानि कन्डिसना बेनिखायनो आं सानबाय माने जोंनि माखासे लामानि थांफैखौ एसे दिन्थिलांसै नोंथांमोनहा थांफाबाय थादो आरो आङो सानफ्रामबो न'निफ्राय बेसे गोजानाव थांनानै गारि सालायनानै बा बाइक सालायनानै आं थांलाय फैलाय खालामनानै हान्थि नङा होमबा आं बेखौ एसे दिन्थिलांसै ओमफ्राय दायो नै आंनि उनावहाय गारि फैबाय दं बिथांमोनहाबो बेखौ एरायना थांनांगोन आरोखि नायना लादो लामाया खिन्थु गुवारब्लाबो बिदि एरायना थांनांगौ जाहैयो नुबाय दा नै खिन्थु लामानि अबस्थाया बे आरो खिन्थु गारियाथ' थांजानाया बिराद गोब्राबखा दानो बेफोरबायदि खिन्थु माने जेब्ला अखा हागोन अब्ला आरो बांसिन गाज्रिसिन जायो आरोखि बेफोरखौथ' बुंनानै मा जाबावनो नङा होमबा खिन्थु मावग्राया सासेल' होग्राया सासेल' खिन्थु बुंग्राफ्राथ' ढेर बिनि बेलायावबो माखासेनि खेथ्र'आव खिन्थु बिराद बोसोर रायजो जानायनि बेलायावहाय खिन्थु दिनैसिम जानांगौमोन माखासे डेभेलपफ्रा खिन्थु बेलेग जायगाफोरखौ नुयोबा जों बिराद जौगानाय लामा दालांनि थाखाय बिराद मोजां नुयो खिन्थु जोंनि नैबेयावहायसो एसे उसुबिदा बा मा उसुबिदा बेखौ मिथिला थेवब्लाबो नोंथांमोना नैबे दिनैनि गोदान भिडिअआवहाय आंजों थांफाबाय थादो नोंथांमोन आं माखासे जोंनि गामिनि माखासे थासारिनि माखासे अबस्थाफोरखौ आं दिन्थिलांसै नङा होमबा थौदो बिदिबा जोङो नैबे दिनैनि गोदान भिडिअखौ आङो बिनिफ्रायनो जागायलांसै चलो लेट्स गो आङो फैयै मोनसे नैबे दैमायाव मोनफैलायबाय बे जाहैबाय जोंनि थाराजान दैमा होनना बुङो मिथिबायना बे दैखौ नायनानै नोंथांमोना साननांगौ ओरैबायदि फिसा नङा होमबा गिदिरथ' नङा खिन्थु बेयावहाय मानि थाखाय लामा बा दालां जायाखै आरो जोङो बेजोंहाय मानो थांलाय फैलाय खालामनो हाया खिन्थु नैबेयावहाय औवानि मोनसे दालां होना दोनदों माने ब्रिज बायदि आरो बेखौहाय मानो बानायदों होनना बुंबा जेला माने जोङो मेसेङावथ' जेरैबो जों थांनो हायो दैनिबो जोंनावबो जेबो प्रब्लेम जाया बा लामानिबो जेबो प्रब्लेम जाया खिन्थु जोंनाव मा मोनसे प्रब्लेमा जाहैबाय माने जेला मेसेंबाबो जोङो माने गारि गुरा लानानै फैनो हाया खिन्थु जों बाइकजोंबो फैनो हायो खिन्थु नैबे जाहैबाय बे दालाङा
दैलांनि थाखाय बेखौ बानायनाय जादों आरो एसे दिन्थिनि बे जाहैबाय गोलाव बानायदों ना खिन्थु बेखौ नायोबा नोङो बारा गोलावनि लामा नङा इयो दालां नङा खिन्थु जोङो आङो बेजोंहाय मानो फैदों होनना बुंबा दायो नै बेखौ बारनाय लोगो लोगो बैखौ नुहुरबाय ना बेनो जाहैबाय गामिया बिराद खाथि आरो ओमफ्राय नैबेजोंहाय मेन लामा थाबाय नैबे मेन लामाया खिन्थु बेखौ बानायनोबा जोंनो बारा खरसानि बा बारा बिबांनि अनजिमा नाङा आरोखि खिन्थु जोङो ओरैजाय बै मोनसे लामाजों ओरै थांनो हायो गिदिंनानै खिन्थु बेजों ओरै जुदि गिदिंना थाङोब्ला आंनो बिराद सम लायो खमसे खम माने बिनिफ्राय 1 किल'मिटार 2 बिसिम मोनफैनो आङो 3 किल'मिटारनि लामा नांगोन गिदिंनांगोन माने आं ओरैजाय ओमफ्राय आरो जुदि नैबेजों फैयोबा आधा किल'मिटारबो जाया आंनि न'निफ्रायसिम नै ओइनो गामिया नुबायना बेनो ओरै फैदो ओरैजाय नैखौ बारबानो आं नैबे मेन लामाखौ मोनबाय नैबे लामाया आं नैबे लामाजों थांगोन बे लामाजों थांना बे दैखौनो आं ओइयावहाय मोनसे बारहैबावनांगोन आं बेखौबो एसे दिन्थिगोन बे लामाखौहाय जोङो जुदि जायोब्ला जोंनि थाखाय बिराद मोजांमोन आरोखि ओंखायनो जोंनि माखासे हालोदा बे आरोखि खिन्थु बिराद गोबाव रायजो जानायनि बेलायाव माखासे दालां लामाफ्रा खिन्थु दिनैसिम जानांगौमोन खिन्थु मानि थाखाय जायाखै बेखौथ' बुंनाथ' लाब गैला नङा होमबा थेवब्लाबो आं माने दिन्थिबाय नोंथांमोना मा सानो खिन्थु दैलाङाव एसे गिदिर जायो दाथ' माने फिसा मेसें नालाय दैयानो गैया आरोखि ओंखायनो जों दायो थांगोनसै नङा होमबा नोंथांमोना थांफाबाय थादो जायगाखौ एसे नायलांबाय थादो नायना लादो माबायदि जायगाफोर बारनो हाबाय आङो उफाय गैया ओमफ्राय आं नै बेसे गोजान लामाखौसो दिन्थिसै नङा होमबा बेखौ बारनाय लोगो लोगो नैबे जाहैबाय लामाया वा नै बे लामा नुबाय दा आं जुदि ओरै गिदिंना फैबा बे लामाजों फैनांगौ नैबे लामाजोंहाय आङो दायो ओरै थांबा नोलोबारि मोनहैसिगोन आङो दायो ओरैजाय थांसिगोन बे लामाजोंहाय नायना लादो ओरैजाय जुदि आं फैयोब्ला आधा किल'मिटारबो जाया लामाया ओमफ्राय जुदि नैबे लामाजों जुदि आं गिदिंनानै फैना मोनब्ला मथा मथि 4 किल'मिटारनि गोजानाव आरो आं बेसेबां थारदिं जायो नङा होमबा होमबाथ' जोंनि माखासे रायजोफ्रा बेजोंनि जुदि दालां जुदि बानायनानै होनाय मोनब्ला थांलाय फैलाय खालामनो जोंनि थाखाय बिराद सुबिदा जागौमोन आरो गथ'फ्रा बे स्कुलाव थांलाय फैलाय खालामनो बिराद मोजां सुबिदामोन आरोखि माने मा जाहैबाय हाइ स्कुला ओरैनो थाबाय नैबे लामाजोंहाय आं दा आंनि उनाव लामा नुदोंना बे लामाजों थाबाय हाइ स्कुल आरोखि ओंखायनो जोंनि मानसिफ्रा मा जाहैबाय दैलाङाव थांफै खालामनो थाखाय रायजोआनो बै दालांखौ रायजोआनो बानायनानै होबाय आरोखि नैबे दालांखौहाय खिन्थु बेयो दैलाङावल' जायो खिन्थु मेसेङावथ' बेयो जेबो खामानि गैखाया ओंखायनो मेसेङाव माने गाहायजोंनो फैयो ओमफ्राय आङो दायो थांबावनोसै ओरैजाय आंनि जाय जायगायाव आङो खामानि मावगोन ना बे जायगासिम आङो दायो मोनहैनो बिराद गोजान दंबायो ओमफ्राय आरो बैयावबो माखासे ओरैबायदि सुबिदा आरो उसुबिदानि मोनसे आं बेखौबो एसे दिन्थिलांगोन नङा होमबा नोंथांमोना थांफाबाय थादो नोंथांमोना थांफाबाय था भिडिअखौ नायलांबाय था अब्लासो नोंथांमोना बुजिगोन जे आं जे माबायदि जायगायाव थायो माबायदि जायगानि मानसिफ्रा आङो माबायदि जायगानिफ्राय बिलं खालामो अब्ला नोंथांमोना बुजिगोन आरोखि आङो दायो फैयै मोनफैबाय नै बे गामियावहाय बे जाहैबाय 2 नं नारायणपुर गामिनि नायना लादो बे जाहैबाय नै ना बेजोंहाय नोङो बाइकनि अनगायै बा साइकेलनि अनगायैथ' गारिथ' थांनो हाया ओमफ्राय बै जाहैबाय औवानि दालां ओमफ्राय नैबेजोंनो फैबाय आङो बै जाहैबाय गामिया एकदम नांजाबखाथारो ना गामिया बेनो दै बेनो लामा बेनो गामि नैजोंहाय आरो सिदा जाहैबाय बे लामाया बैनो जाहैबाय ओइ खाथियानो माथावरिया नुदोंना बे दैखौ बारबानो मोनबाय आरोखि लामाया ओमफ्राय जायो आङो नैबेखौ थांनानै एसे दिन्थिग्रोनोसै बिनि उनावसो आङो माखासे मोजां खोथाखौ बुंनोसै आरोखि दायो नोंथांमोना नायना लाग्रोदो नैबे आङो बारनांसिगोन ना उफाय गैया हागोन हाया बेखौ बेयाव दैया एसे थौले आस्तेखौ दै गाखोनांगौ जाबाय आरो आं दायो बैखौहायसो दाहाय दिन्थिगोन नङा होमबा आङो दायो नोजोर थांगोननि ओमफ्राय बेनोमोन जाहैबाय दैया ओरैजाय नुदोंना बिसोर फैदों सोरबा माइ हानो फैदों ओमफ्राय आङो दायो नै बारदो मोना बेयाव नों मोनगोन मोनसे फाक्का लामा दै नैबेनो जाहैबाय वा नै बे जाहैबाय फाक्का लामा मेन खोथाया नैबेसो मा जाहैबाय दहायनो बै मोनसे लामा आं दिन्थिदोंमोन ना दालांखौहाय बेथ' जाहैबाय एसे गोजानबावसो बे जाहैबाय 100 मिटारबो गैया 150 मिटार गोजाननिफ्रायनो बे जाहैबाय दै ओमफ्राय बे नैबे फाक्का लामा नुवाखै होमबा ना नै बैनो गामिया नुबाय दा बेनो गामिनि लामा आं बैजोंनो फैदोंमोन आं बै लामाजोंनो ओरै फैदोंमोन आङो बैयाव जे सासे हिनजावसा थाबायमोन ना बै न' सेर जोङो लामाया आरो ओमफ्राय नैजोंहाय इसोर औवानि दालां बानायदों ना बे औवानि दालांजों ओरै फैबा सिदा जायो खिन्थु ओरै फैबा एसे गिदिंनाय जायो ओंखायनो आं नैबेखौसो बुंनाया माने जुदि बानायथाय बे लामाखौ जुदि बानायोब्ला इमान खरसानि गोनांथि जाया आरोखि मानो होनना बुङोबा बेनो न' बेनो गामि ओमफ्राय नैबेनो लामा बेयाव मोनसे दालां मोनसे होबानो
एकदम बिथांमोननि थाखाय बिराद मोजां जायो खिन्थु बिथांमोनहा मानि थाखाय दालांखौ होआखै बेखौथ' मिथिला आङो थेवब्लाबो माने बेखौ जुदि दालां जायोबा थांफै खर'नि माखासे गथ'फोरनि थांलाय फैलाय स्कुलाव थांलाय फैलाय जायो आरोखि नुदोंना बिनिफ्राय बिसिम 100 मिटार 150 मिटारखौनो हमबाय बिथांमोना बेयाव जुदि दालां मोनसे जुदि होनाय मोनब्ला दिनैसिम बेफोरबायदि खस्थ' जानांगौ नङामोन खिन्थु बिथांमोना दायो दै देरबा बे लामाखौ मोनफैफिननो खमसे खम माने 15 किल'मिटारनि गोजानजों गिदिंनानै फैनानैसो ग्रोब बे लामाखौ मोनफैगोन बिथांमोना ओरैबायदि खस्थ' जारलानि गेजेरजों बिथांमोना रायजो जाना दं हनै सासेयाबो माने जुदि टमटमा जुदि थांनायमोनब्ला बेबायदि थाबायनामोन टमटमखौ माने बेयाव टमटमा बेयाव नेनांबाय एसे आदाजों एसे रायज्लायनां नोंथ' बहानि जाखो आदाया आङो नलाथलनि नलाथलि ना माबोरै बिनि लामानि माखासे हालोदफ्रा लामायानो नङा माथो औ बेबो गाज्रि थांनो हाया टमटम थांनो हाया बारनो हाया बे दालांनि थाखायनो बिराद खस्थ' औ ओंखायनो जेनेबा कास्ट'मारफ्रा फैबा नोंसोर बेयावसो नेनांगौ जाहैबाय नै जों एसे रायज्लायग्रोनां नुदोंना मा लाना फैदों आइयोलै हाबाब इदिसो लानानै नोंसोरना थाबायनांगौ बिदिसो लाना माने थमथमखौनो लिंहरदों नों अब्लाथ' थाबायनांबायना न'सिमथ' थांनो हायोमोन न'सिमाव अबाव थांजागोन नै थाङा दालाङा ओमफ्राय नोंसोर दैलांबालाय बोरैथो थांलाय फैलाय खालामो दैलांबा दालां लुयो खोमा दैलांबा दालां लुयो बेबायदि आरो खोथाया ना नुदोंना नै इमान खस्थ'निफ्राय थाबायना फैनानै खमसेथ' बिनिफ्राय बाराथ' गोजान जाया 100 मिटार बा 150 मिटार जागोन आरो आंनि आन्दाजाव 150 मिटारनि गोजाननिफ्राय फैनानै दा नै टमटमा बेयाव थाफैनानै गाखोनांगौ ओमफ्राय नोंसोरो जेनेबा बे जायगायाव जुदि दैलांफोरबा नोंसोर माबोरै जाय जेनेबा बिनि मानसिफ्रा बोरै थांलाय फैलाय खालामो दैलांफोरबा थांलाय फैलाय बिदिनो माने बे दालांजोंनो थांलाय फैलाय खालामो दालांखौ रिफायरिं खालामबाय थानांगौ गामि एसे बानायनांसिगोन बेखौ गामिया बानायनांगौ लुगैया जायो आदसा अब्लाबोथ' समफ्रावथ' नोंसोरथ' माखासे पेसेन्जारफोरखौथ' एसे उसुबिदा जायो खोमा मालाबा थांलाय फैलाय नङा होमबा बे खोथायाव होमबा ओमफ्राय दालांखौनो जाजानो लुबैना लुबैया जाजानो लुबैयो दालाङा जाबा जोंनोबो नोलोबारियाव थांनो मोजां जागोन बेबायदि खोथा आरो ओमफ्राय नोंसिना न'आव बाव नारुवायाव ओमफ्राय नोंलाय बेनिफ्राय बोरैथो थाबायबोलायखो आङो न'आव फैदोंमोन आदसा नोंना न'आ बेयावनोखा गोदो बेयावनोखा ओमफ्राय बै समाव बेयाव जे औवानि दालां होदोंमोन बेयाव होना होआखैमोन बिदिनो होबाय थाखायो आदसा बेसे गोबाव जाहैखोनलाय हाबा जायो नालाय आङो बोसोरथाम जाहैनोसै ना आदसा ओजोंहायथ' दै गैया खोमा ना नारुवायाव दङ नारुवायावबो दै अब्लाबो बेफोरबायदिथ' थाबायलायनाङा खोमा ना थाबायनायाथ' जोंना माबायावनो न' खाथिनिफ्रायनो गारि मोनखायो नालाय आदसा बेबायदि फैनोसो गारि मोना थाबायनांगौ आरो ना थांबाय नङा होमबा नोंथांमोना नुबाय जानांगौ नङा होमबा बे जाहैबाय जोंनि मिमांनि माखासे हालोद माने माखासे थासारिफोरनि अबस्था बेनो जाहैबाय आरो ओंखायनो आङो अबेबा जायगायाव थांनाय बिराद बेफोरबायदिनो भिडिअ लाना फैयो नाथाय गाव जे माबायदियाव जायगायाव थानानै माबायदि जायगानिफ्राय थांलाय फैलाय खालामो नङा होमबा बेफोरबायदि जाथाय ओंखायनो आङो सानबाय बे जोंनि माखासे मिमांनि माखासे थासारिफोरनि अबस्थाफोरखौनो दिनैहाय एसे दिन्थिनां होननानै दिनैहाय नैबे नारायणपुर आरो 2 नं नारायणपुर ओरैनोथ' जेनेबा जों हन्थापारा होनना बुङो बे हन्थापारा होननाय गामिया एकदम बे लामानिफ्राय बिसिम एकदम माने 100 मिटारनि डिफारेन्स बेखौ जुदि दालां मोनसे जुदि होना होयोब्ला बिथांमोननि थांनाय फैनायफ्रा इमानखिनि खस्थ' जाया आरोखि दानि जे नैबे सासे जोंहा बिनानावा गथ'खौ लानानै टमटमा बिनिफ्राय इयाव नैबे साहायाव नैबे आं दा जाय जायगायाव दङ बेयावनो टमटमा नेनानैसो बियो थाबायनानैसो मालफोरखौ बानानै बा बामनानैसो लाबोनांगौ गोनांथि जालायदों खिन्थु जुदि दैलांब्ला बिथांमोननि अबस्थाया मा जागोन नङा होमबा दानो जुदि मेसेङावनो जुदि थांनाय फैनायनि खुनु जेबो अबस्था बा सुबिदायानो जायाब्ला खिन्थु दैलाङाव बिथांमोननि अबस्थाफ्रा माबायदि जागोन बेबायदि अबस्थायाव जोंनि माखासे बर'फ्रा दासिमबो रायजो जाना दङ आरो माने दासिमबो डेभेलप जायाखै आरो डेभेलप जानो बिराद दंबायो खिन्थु बेयावहाय माखासे जायगाफ्राव जों थांनानै नुयो अबेबा माने बेलेग जोंनि हारिनि अनगायै बेलेग गुबुन हारिनि जायगाफ्राव जुदि थांनानै जुदि नोंथांमोनहा नायोब्ला बा बेरायहैब्ला नुगोन जे बिराद माने लामा दालांनि थाखाय बिथांमोनाव जेबो प्रब्लेम बा जेबो उसुबिदायानो गैया खिन्थु जोंनि माखासे बर' एरियानि सिंफ्रावहाय थानाय माखासे जायगाफ्रावहाय ना लामा ना दालां खिन्थु जेबो जायाखै आरोखि ना बेयावहाय जोंनि माखासे ना दैदेनगिरिफोरनिसो गोरोन्थि ना बा जायफ्रा सालायग्रानिसो गोरोन्थि ना जोंनि माखासे सुबुंफोरनिसो गोरोन्थि बेखौथ' दा आंथ' बुंनो रोंला बेनिखायनो आङो दिनैहाय नैबे भिडिअखौ लाना फैदोंखि आङो माने मा जायगाजोंहाय सानफ्रामबो थांलाय फैलाय खालामो आरो जोंनि माखासे थासारिनि अबस्थाफ्रा माबायदि आं बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोनहा जुदि मिथियाखैब्ला बेफोर जायगाफ्राव बा मिथिनायाथ' मिथिखाबायानोसै
जुदि जायफ्रा मिथियाखै नोंथांमोना जुदि मिथियाखैब्ला जोबजासे नायनानै माबायदि मोनखो ना मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना हरदो आरो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना हरदो ओंखायनो आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय अके आरो बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय